तामुलपुर जिल्ला सेसापानी कुमारपारा गामिनि दैमालु बसुमतारिया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जादों। तामुलपुर जिल्ला सेसापानी कुमारपारा गामिनि दैमालु बसुमतारिया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। फ्राय 5 बिगा हायाव ड्रागन आबाद मावनानै बोसोराव 6 लाख रांसिम आरजिनो हादों दैमालु बसुमतारिया। बिथांनि जाफुंसार जानायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों हामलायथि बावहरनानै दिन्थिफुंदों। दैमालु बसुमतारिया फोरमायथियो दि थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो ड्रागन आबाद मावनायखौ जागायनानै गावनि नखर आरो जिउ दानायाव मैखोमै बिफाव लाबोनो हादों। बे आबादखौ मावनानै जाफुंसार जानायखौ मोननो हादों। आथिखालाव ड्रागन आबादनि फिथाइफोरखौ फाननायाव जेबो उसुबिदा गैया। ड्रागन आबादनि फिथाइफोरखौ न'आवनो फालांगिरिफोरा लांफैयो। आथिखालाव बिनि फिथाइफोरा बाजाराव गोबां गोहोम दं, जेराव 1 केजिआव 150 राङाव बे फिथाइफोरखौ फाननाय जायो आरो मोनफ्रोमबो दानाव 50 रोजायै मुलाम्फाखौ मोननो हादों। आथिखालाव दैमालु बसुमतारिया ड्रागन आबादजों लोगोसेनो गय बागान आरो 35 बिगा हायाव सिबिं फोनाय जादों। बेजों लोगोसेनो आथिखालनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ आबाद मावनानैबो जिउआव जाफुंसार जानो हायो, नखर सामलायनो आरो गथ'फोरखौ फोरोंनो हायो होननानैबो फोरमायथियो तामुलपुर जिल्लानि जाखांबोनाय आबादारि दैमालु बसुमतारिया। नमस्कार, मोर नाम दैमालु बसुमतारी। मैं 5 बिघा माटी ड्रागन फ्रुइटर खेति करा है आरो मोर इतना बছৰত 6 लाख आহে आरो तार माने 6 लाखर अलप बेसिও आহে किन्तु मिनिमाम 6 लाख तो आহে आरो जा आरो मोर भिडिओ तो मुख्यमंत्री सारे सोशल मीडिया दांगी धरिसे इतर कारणे मैं मुख्यमंत्री सारक धन्यवाद जासिছো आरो मोर भिडिओ तो सोशल मीडिया दांगी दियार कारण मोर इतना 6 बिघा तामुल आसे आरो 35 बिघा माटित तिल आसे। बहुत लाभ आसे। मोर तो ग्रेजुएशन जोनबिलाक जुबक एने घरत आसे पढ़ा शुना एरि पेलाय आमार निचिना खेतित লাগি থাকবা লাগে মানে ওলাই আহিবা লাগে আৰু তাৰ মানে মোর যিখিনি ড্রাগন ফল এইকেইটা সব ভুটানত যায় আৰু মোর 150 কে দিয়া হয় আৰু তাৰ মানে পার কেজি বেপাৰী কেইটা আমাৰ ইন্ডিয়াৰে হয় কিন্তু ইহতে ভুটানত সেল কৰে আৰু তাৰ মানে সাপ্লাই দিয়ে। ধন্যবাদ যাচিছো মই মুখ্যমন্ত্ৰী সাৰক মোর ভিডিওটো সোশ্যাল মিডিয়াত দাঙি দিয়াৰ কাৰণে। হয় যথেষ্ট মই চৰকাৰৰ পৰা অলপ কিবাটো সুবিধাটো পাইছো। মই পানীত দিয়া কাৰণে ড্ৰিপ ইৰিগেশ্যনটো মই পাইছো চৰকাৰৰ পৰা আৰু বাগানটো অলপ এক্সটেনশন কৰাৰ কাৰণে চৰকাৰে মোক খুঁটা দিছো আৰু তাৰমানে পোষ্ট ড্ৰাগন পোষ্ট।